दायो जोंहा नैबे नोलोबारियाव मोनसे साब सेन्टार दङ। बे साब सेन्टाराव जोंहा दिनैसिम माने सासे पार्मानेन्ट डाक्टार गैया बा नार्स दङ, बिथांमोनाबो थेवब्ला माने बेयावथ' थानाय खुनु बेबस्था गैया। आंनिफ्राय बेखौनो खावलायनाय आरो जायफोरा माने दिनैसिम जोंनाव नैबेवहाय पलिटिकेल लिडार हिसाबै खामानि मावबाय दङ, बिथांमोनखौबो आं खावलायदों नोंथांमोना नैबे जोंनि नोलोबारिनि अन्तस्थ' माने साब सेन्टारखौहाय पार्मानेन्ट सासे डाक्टार आरो नार्स आरो बेजों लोगोसेनो जोंहा बिनिफ्राय आरो जुदि बे साब सेन्टारनि निफ्रायबो आरो एसे गोजौ लेभेलाव जुदि मिनि जुदि खालामनो हायोब्ला माखासे पलिटिकेल लिडारफ्रा आरो जोंनि माखासे समाजारि दैदेनगिरिफ्राबो नैबेनि सायाव एसे गुरुत्व होलायलायनानै जुदि खामानिखौ मावोब्ला जों रायजोफोरनिफ्राय गोजोननाय थागोन आरोखि। हेल' गुड मर्निं, बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय। आङो दिनैहाय मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआ जाहैबाय जोंनि अकल नैबे नोलोबारि रायजोफोरनि थाखायल' आं नैबे मोनसे भिडिअखौ बानायनाय जादों। मानो होनना बुङोब्ला आङो बेखौहाय गोबाव समनिफ्रायनो नोजोर होबाय दं, खिन्थु आं बुंनो सानबाय थादोंमोन, खिन्थु आं बुङाखै। खिन्थु दिनै बिनि सोमोन्दै आं भिडिअखौ लाना फैबाय। रायजोफ्रा नैबे भिडिअखौहाय बा नैबे आं बुङो जायनि सायाव आं भिडिअ बानायदों बिनि सायाव रायजोफ्रा बेसेबां माने सापर्ट होयो बा मा बुङो, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। बिनि उनावहाय माबायदि कमेन्ट हरनो गोसो आरो जायहा मोजां मोनदों बिथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामना हो आरो जाय बिथांमोना मोजां मोनदों बे भिडिअनि सायाव कमेन्ट लिरनानै होबानो जाबाय। बेसेबां मानसिया माने बिनि सायाव बेसेबां सापर्ट दङ आरो बेखौहाय बेसेबां मानसिया मोनजानो लुबैयो आरो बे बेसेबां मानसिया बे खामानिखौ माने मावजानो लुबैयो आरो जाजानो लुबैयो। आं गिबियावनो नैबेखौ बुंग्रोगोन आङो, जोंनि गगामुग हालामनि सिङाव थानाय बर' मेजरिटि होननानै बुङोब्ला नैबे जोंनि नोलोबारि गाव पन्सायत। आं माने गाव पन्सायतखौ बुंबा गाज्रि जागोन, बेयाव माने जोंहा बायदिसिना रोखोमनि हारिनि मानसि थायो, नङा होमबा। आं बेयाव बुंनाया नैबेल' जोंनि नोलोबारिनि आन्डारनि सिङाव थानाय जोंहा मोनसेल' बेयावहाय दङ साब सेन्टार। बे साब सेन्टारखौ लानानै आङो फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। बेवहाय आङो माने सोबखौबो बुङा, माखासे जोंहा नैबे दायो सोलिबाय थानाय सरकारनि बेलायै बा दायो माने रानिं खालामबाय थानाय गभार्नमेन्ट रुल गभार्नमेन्ट, नङा होमबा। बेवहाय दायो बारा गोबाव जायाखै बिथांमोना सरकार दानाया। जों गासैबो बिथांमोननो भट होनायनि बेलायावहाय जोंनि रायजोआ जोंनि नैबे नोलोबारि एरियायावहाय बुंनो थाङोब्ला माने दासिमबो जोंनि मानसिफोरा जायहा गभार्नमेन्ट दङ बेजोंनो गासिबो माने 100आव 99%आ सापर्ट दं बा बिथांमोनानो भट होदों होननानै बुंब्लाबो गाज्रि जानाय नङा। बे बेलायावहाय जोंनि माखासे रायजोफोरा नांथाब नाजानायनि गेजेरजोंहाय गभार्नमेन्ट मोनसे खालामनो हाबाय आरो जोंहा सासे जायनि गावनि गोसोनि चइस बायदियै सासे MLA बा मिनिस्टारबो मोननो हाबाय। बे बेलायाव आरो न' डाउट बेखौ जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया। नाथाय जोंनि माखासे मावनांगौ खामानिया नैबेसो। दायो जोंहा नैबे नोलोबारियाव मोनसे साब सेन्टार दङ। बे साब सेन्टाराव जोंहा दिनैसिम माने सासे पार्मानेन्ट डाक्टार गैया बा नार्स दङ, बिथांमोनाबो थेवब्ला माने बेयावथ' थानाय खुनु बेबस्था गैया। बिनि सायाव आं बुंनो नागिरदों। मानो होनना बुङोब्ला माने जोंनि नैबे नोलोबारियावहाय जेन'खा साब सेन्टार दङ, बेलेग जायगायावबो बेफोरबायदि साब सेन्टार दं, जेरै माने जयरामपुराव बा ओरैजाय बर'लायाव, नङा होमबा, जेरावबो माने डाक्टार दङ। खिन्थु नैबे जोंनि नोलोबारि साब सेन्टारावहाय पार्मानेन्ट डाक्टार गैया। खिन्थु दंमोन सासे गुप्ता होननाय, बेबो मालाय बेलेगाव थांबाय। बे थांनायनिफ्राय दासिमबो माने जोंनाव डाक्टार गैया। खिन्थु बिनि सायाव आं बारा मोजां मिथिया। आं दाख्लैनिफ्राय मिथिदों, दिनैसिम माने मास मोननै मोनथामसो जाबाय होनना बुंदों माने डाक्टारा गैला। बे बेलायाव जोंनि रायजोफ्रा जुदि माबा मोनसे बेमार आजार जुदि जायोब्ला माने खस्थ' जायो। बिनिफ्राय जोङो गगामुग थांनांगोन, हयथ'बा जोङो अबेबाफोर थांनानैसो जों नायहैनांगोन, नङा होमबा, फिसा जुदि बेमारब्ला आरो। खिन्थु जोंनि मानसिफ्रा नैबेखौहाय नोजोर होना होआखै, आं जेबो मिथिया। जोंनि माखासे गाव एरियानि मानसिफोरा बा जेनेबा जोंनि बायदि सोमोन्दोनि रायजोफोरा बेयावहाय माने जुदि फैयोब्ला जोंना माखासे खम खरसायावनो जायो। जेरैहाय नोङो अबेबा थांबा नोङो जुदि गारि भारा थांबाय बा अबेबा थांनाय नोङो नायनाय मानाय बा थांनायाव नोंहा गारि भारा थांबाय, नङा, बारा टाइमबो लस जाबाय। खिन्थु जोंहा नैबेयावहाय जुदि साब सेन्टाराव जुदि पार्मानेन्ट जुदि सासे डाक्टार थायोब्ला जोंनि थाखाय बिराद बेस्ट। आरो जेब्ला दंमोन बैयावहाय जोंनि रायजोफ्रा बिराद सुबिदा जादोंमोन आरोखि। दायो माने गैला, रायजोफ्रा ओरैबायदि माने प्रब्लेमाव गोलैदों, बेखौ माने बुंनानै फोजोबनो हाया आरोखि। ओंखायनो आंनि नैबे भिडिअ बानायनायनि उद्देश्यआ नैबेसो, जोंनि बेयावहाय माखासे पलिटिकेल लिडारफोरा बिथांमोनहा जेनेबा समनि बेलायावहाय बे खामानिखौ मावनो हायाखैबो जानांगौ। खिन्थु निस्सय बिथांमोनावबो साननाय दङ। निस्सय बेयावहाय जोंनाव सासे माने
पार्मानेन्ट डाक्टार नांगौ आरो जोंनावहाय बेयाव नार्सनि माने थाबाय थानाय जेन' पार्मानेन्ट बेफोरबायदि जोंनाव नांगौ निस्सय बिथांमोननि गोसोआवबो दङ बा बिथांमोना सानबाय दं नाथाय टाइमनि बेलायाव बिथांमोना मावनो हायाखै खिन्थु आङो नैबेखौ बुंनो नागिरनाया बेनो दायो माने जोङो रायजोफोरा नों माने जेरावखि थाया मानो सोरबा माने पलिटिकेलनि लिडारानो जा बा सोरबा जोंनि माखासे आफादारि संगठनफोरानो जा समाजारि दैदेनगिरिफ्रानो जा आंनिफ्राय मोनसे खावलायनाय जोंनाव नैबेयावहाय नायल' जाल' मोनसेल' साब सेन्टार दङ बे साब सेन्टारखौहाय जोङो बोरैजाय माने बे साब सेन्टारनिफ्राय आरो मिनि साब सेन्टाराव खालामनो हागोन बेयाव माने पार्मानेन्ट माने डाक्टार माने सान हर 12 घन्टा 24 घन्टा जों माने बेयाव ट्रिटमेन्ट खालामनो हानाय जोंहा निस्सय माने मिनिस्टारजों रायलायोब्ला मोनगोन आंहा बेयाव मोनसे फोथायनाय दङ मानो होनना बुङोबा नोलोबारि होनना बुंब्लाथाय जोंनि जिथुनाखि दायो सोलिबाय थानाय मिनिस्टार बे मिनिस्टारा बेखौ माब्लाबाबो ना होननाय नङा आरो खालामनाय नङा आरो खालामखानायबो नङा होननानै आं सानो आरोखि बे बेलायाव आं नैबेखौसो खावलायनाया बे आरोखि जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा पलिटिकेल लिडारफोरा जाहाथे माने जास्ट माने एसे इनफरमेसन बा बुंबानो जागोनखौ आं सानो आरोखि ओंखायनो आं बयखौबो खावलायनाया बे जिमानखिनि माने जोंनाव पलिटिकेल लिडारफोर दङ बिथांमोनहा माने बिनिनो राइट हेन्ड लेफ्ट हेन्ड नङा होमबा बिथांमोननि बुंनायखौ निस्सय मानिगोन बेखौनो आं खावलायनाया बे नोंथांमोनहा माने बिनि सोमोन्दैयै एसे गुरुत्व होलायलायनानै खामानि जुदि मावोब्ला निस्सय माने जोंनावहाय पार्मानेन्ट जुदि डाक्टार बा जुदि पार्मानेन्ट सासे नार्स बेफोरबायदि जुदि जोंनाव बेयाव लाबोनानै होफैनो हायोबा बा जोंनाव जुदि बेयाव लाबोयोब्ला जोंनि माखासे रायजोफोरा बिराद सुबिदा मोनगोन आरोखि ओंखायनो आङो नैबे भिडिअखौ बानायबाय आरोना माने सोरबाया गाज्रि मोननाङा सोरखौबा आं माने नाम थांखिना बुङाखै बेयावहाय माने बे जाबाय जोंनिनो मोनसे सम्पद नालाय जाय जायगायाव जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा बा लिडारफ्रा हदाय माने मिनिस्टारजों टार्म्स दङ बा हदाय माने अभार टेलिफनबो रायलायबाय थायो बिथांमोनहा माने निस्सय नैबेखौ जास्ट माने लिरनानै होबानो जागोनखौ आं सानो आरो बेजों लोगोसे आं नैबेखौ मोनसे खावलायनाय माखासे जोंहा आफादारि दैदेनगिरि बा जोंहा आफादारिफोरबो दङ जेरैहाय माने समाज सिबियारि दैदेनगिरिफोर बिथांमोनखौबो आं माने नैबेखौहाय गुरै खावलायनाय आंनिफ्राय नोंथांमोनाबो बे मोनसे साबजेक्टखौहाय एसे गुरुत्व होलायलायनानै बा मोजां सानलायलायनानै जाहाथे जोंनाव पार्मानेन्ट डाक्टार सासे बा जोंनि बेखौहाय नैबे दा जिथुनाखि मिनि साब सेन्टार बेखौहाय बोरैहाय जों माने गिदिराव लाबोनो हायो अब्ला जोंनि जायगायाबोथ' एसे मोजां जागोन आरो जोंनि माखासे रायजो राजाफ्रा निस्सय माने बेमार नायनाय बा माबा मोनसे लोमजाबा साजाबा सुबिदा मोनगोन आरो जों बिराद मोजां मोनसे प्लेटफर्माव फैनो हागोन आरोखि आं बेखौनो मोनसे खावलायनाय बयनिसिमबो रायजोफोरनिसिम नोंथांमोना बे भिडिअखौहाय नुनानै माबायदि मोनखो नोंथांमोनहा साननानै माबायदि मोनदों ना आंनि बुंनाया गाज्रि जादों ना मोजां जादों नोंथांमोनहा ना आंजों सापर्ट गैया ना नोंथांमोननो नांगौना नाङा नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै जुदि आंनि भिडिअखौ जुदि नुयोब्ला नोंथांमोना निस्सय माने कमेन्टआव हरबानो जाबाय आरो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे जोंनि नैबे नोलोबारिनि बा गगामुग एरियानि माखासे जोंनि लिडारफ्राबो बा माखासे पलिटिकेल लिडारफ्राबो जाहाथे नैबे आंनि भिडिअखौ मोननानै जाहाथे नैबेयो दिनैसिम आं दहाय फुङाव माने सासे आसानाव फन खालामदोंमोन बे बुङो माने मास मोनथामसो जाबायनो खुनु माने बेयाव डाक्टार गैया खिन्थु माने जोंना फैबाय थायो सासे नार्स दङ बे नार्सआल' फैबाय थायो खिन्थु बेबायदिनोथ' सोलिनाय नङाना माने मा जाहैबाय जोंनाव जुदि सासेयाव साब सेन्टार हिसाबै पार्मानेन्ट डाक्टारखौ नांथारगौ आरोखि आंनिफ्राय बेखौनो खावलायनाय आरो जुदि हायोबा जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा जोंनि माने पलिटिकेलनि दैदेनगिरिफ्रा लिडारफ्रा माने मोजां रायलायलायनानै जोङो बे साब सेन्टारखौहाय बिनिख्रुइ साबसिन आरो बिनिख्रुइ गिदिरसिन आरो जों माबोरैहाय माने मोजां खालामलांनो हागोन बा आरो जोङो बिनिख्रुइ माने पार्मानेन्ट डाक्टार जोङो माबायदिबा जों लाबोनो हागोन निस्सय माने एमएलए मिनिस्टारफोरजों रायलायलायनानै बेखौहाय जुदि लाबोनो हायो नामा बिथांमोनाबो रायलायलायनायनि गेजेरजों निस्सय एप्लिकेसन जुदि मोनसे होयोब्ला बा मोजां रायलायोब्ला निस्सय आं माने जागोन होननानै आंनि गोसोआव आंहा फोथायनाय दं आरोखि मानो होनना बुङोब्ला जोंनि नोलोबारिखौहाय एसेब्लाबो जोंनि एमएलए मिनिस्टारफ्रा दानि सोलिबाय थानाय एमएलए मिनिस्टारफ्रा दासिमबो माने जोंखौहाय फोथायो आरो जोंबो फोथायो आरो बिथांमोनहाबो निस्सय जोंनि थाखाय बा नैबे जोंनि नोलोबारिनि थाखाय खामानिखौ मावगोन होननानै आंहाबो फोथायनाय दं ओंखायनो आङो बयखौबो नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों खावलायहरबाय जाहाथे नोंथांमोनहा बे भिडिअखौ जुदि नुयोब्ला माने गोसोआव जुदि बिनि सायाव मा सानो मोजां मोनदोंना मोजां मोनाखै नोंथांमोना कमेन्ट लिरना हरबानो जाबाय आरो जुदि जाजानायखौ लुबैदोंना लुबैयाखै आरो जोंनाव पार्मानेन्ट सासे डाक्टार नांगौना नाङा बेखौ आङो रायजोफोरनिसिम मोनसे नैबे भिडिअखौ बानायनानै हरबाय नङा होमबा आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला जायफ्रा नैबे भिडिअखौ मोन्दों
नोंथांमोना हाजासे शेयार खालामना होबानो जाबाय आरो जुदि भिडिअखौ मोनदोंब्ला नोंथांमोना निश्चय माने कमेन्ट बक्सआव लिरनानै हरनो दाबाव आरो जायफ्रा माने दिनैसिम जोंनाव नैबेवहाय पलिटिकेल लिडार हिसाबै खामानि मावबाय दङ बिथांमोनखौबो आं खावलायदों नोंथांमोना नैबे जोंनि नोलोबारिनि अन्तस्थ' माने साब सेन्टारखौहाय पार्मानेन्ट सासे डाक्टार आरो नार्स आरो बेजों लोगोसेनो जोंहा बिनिफ्राय आरो जुदि बे साब सेन्टारनि निफ्रायबो आरो एसे गोजौ लेभेलाव जुदि मिनि जुदि खालामनो हायो नामा बिनि गेजेराव रायलायलायनायनि गेजेरजों जुदि लाबोनो हायोब्ला जों रायजोफ्रा गोजोननाय मोनगौमोन आरोखि आङो बेखौनो नोंथांमोननो गुसुङै भिडिअ लाना फैबाय नोंथांमोनहा जुदि मा सानो ना मोजां मोनो मोजां मोना नोंथांमोननि खोथासै जुदि मोजां मोनोबा नोंथांमोनहा निश्चय माने शेयार खालामना होदो आरो कमेन्ट बक्सआव मोजां लिरनानै हरदो जाजानायखौ लुबैयो ना जोंनो पार्मानेन्ट डाक्टार नांगौ ना नाङा आङो बेखौनो बुंबाय नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो आरो जुदि नोंथांमोनहा बिनि सायाव माने आं खावलायबाय जोंनि बे माखासे पलिटिकेल लिडारफ्रा आरो जोंनि माखासे समाजारि दैदेनगिरिफ्राबो नैबेनि सायाव एसे गुरुत्व होलायलायनानै जुदि खामानिखौ मावोब्ला जों रायजोफोरनिफ्राय गोजोननाय थागोन आरोखि गोजोननाय थाबाय